नाथाय ओरैनो गुसुं गुसुं फिल्म दिहुननाय रिल्स बानायनानै नाम जानाय बेफोरखौनो रायजोफोरा जोंनि आर्टिस्ट होननानै साननानै लायो। जाय बेबायदिबा बिनि सायाव रायजोफ्रा बुजिनो गोनां दङ। हेलौ गाइस, नोंथांमोना आंनि थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानो हागौ। आं बारा गोबाव खालामबाय थाला, डाइरेक्टनो बुंनोसै। जोंहा आदा मेन्डेलाया मोनहा ओरैबायदि मोजां बाथ्रा बुंदों, आं बेखौ नुनानै थानो हायासै आंनि गोसोआ। आंबो फंनैसो बुंदेरना होनोसै आरो बिसोरनि भिडिअखौ ससे नायलांबानो जाबाय, आं होनानै होगोन। मानो होनोब्ला साननैसो शर्ट मुभि दिहुननायाव एक्टर एक्ट्रिस जानानै शर्ट मुभि दिहुनब्लानोदि एक्टर एक्ट्रिस जाया, बे बाथ्राया सैथोमार। साननो थाङोब्ला सैथोमार। बेनिफ्राय इन्सटाग्राम रिल्स बानायना एंगारबानोदि बियो एक्टर एक्ट्रिस जाया, बे नंमारगौ। मानो होनोब्ला जोंनि रायजो राजायाबो बुजिनो हानांगोन, साननो हानांगोन। मेलेमजिबि गामिनि आइ आफा बिदा फंबायमोनहाबो बुजिनो हानांगोन, साननो हानांगोन। मानो होनोब्ला बे साननैसो मुभि गाबाय, एक्टर बा एक्ट्रिस जाबाय, बेनोदि एक्टरबो जागोन एक्ट्रिसबो जागोन बे नङा। थिगानो मार, रायजोफोरासो सायख'नांगोन, रायजोफोरासो डिसाइड खालामनानै बा जेनेबा मिथिं दावथिङानो होन लेंहरनांगोन। बा एक्टर नंगौना नङा, एक्ट्रिस नंगौना नङा, बे बाथ्राया एकदम 100आव 100%। आदा मेन्डेला बुंनाय बाथ्राया सैथो। बेखिनिखौ आं बुंनानै नोंथांमोना ससे भिडिअखौ नायलां, आदा मेन्डेला मोना मा बाथ्रा बुंदों। कारेक्ट बाथ्रा बेफोरो, बिराद गोसोआव नांनाय, गोसोआव नांनानै आंनि गोसोआव नांखांदों। नंमारगौ, शर्ट मुभि गाबानो दे एक्टर एक्ट्रिस जाया। नायलांबानो जाबाय नोंथांमोन। नाथाय ओरैनो गुसुं गुसुं फिल्म दिहुननाय रिल्स बानायनानै नाम जानाय बेफोरखौनो रायजोफोरा जोंनि आर्टिस्ट होननानै साननानै लायो। बेबायदिबा बिनि सायाव रायजोफ्रा बुजिनो गोनां दङ। जेरावहाय जोंनि जोंहा डिस्ट्रिक्ट लेभेल दं नालाय, डिस्ट्रिक्ट लेभेलनि जायफोर मावथिफोर दङ, बिथांमोना बेयाव सानसेबो थांफेरा। बिसाया मा बिनि जेबो नलेजआनो गैया, मिथिखाया। ओमफ्राय जा सेन्ट्रेल लेभेल दङ, सेन्ट्रेलनियावबोथ' गोबां मेम्बार बा मावथिफोर दङ, बिसोरनिबो जेबो बिबानानो गैया। बे बिबान गैयिफोरासो फिसा फिसा जाथायफोरखौ खालामबाय दङ। बेखायनो रायजोफोरा बेयाव बुजिनो गोनां दङ। बिथांमोना जोंनि बिसा महरै थिगानो दं नोंथांमोननि बायदिबा। गासिबो एक्टर एक्ट्रिसफ्रा थिगानो दङ, नाथाय माखासे बाहेराव नंखाय एक्टर एक्ट्रिस मुं लानायफ्रासो गुबुंले थासारियाव खालामदों होननानै बुंनो थांदों नामा नोंथाङा? बेथ' थोंजोङै नंगौआनो, थोंजोङै बे नंथारगौ। आरो रायजोफोरा सिनायनांगोन। जोंथ' रेकगनाइज जायाखै। जों बुहुत नुयो आरो, नामथ' आं मेनसन खालामला, गोबांखौनो बुङो माने नै एक्ट्रेस आमुगा ओरै थोरै फुटबल बेखौनो फैगोन, आमुक एक्ट्रेसआ बैसागो माबा बेखौनो फैगोन। जों निजेनो सानो, एले माला अबे फिल्माव एक्टिं खालामखो, माब्ला एक्ट्रेस जाखो, जोंनो गम मोनबावा आरो। रायजो राजाया निजेनो मेनसन खालामबावो। जों मा बुंनो दा, रायजोआनो राजा जिहेतुके, पाब्लिकआसो बे बाथ्राखौ बुजिनांगोन आरो। जों नुनो मोनो गोबां